चिरां जिल्लानि सान्तिपुर ओनसोलनि सिङाव थानाय फुलेन बसुमतारीनि फिसाज्ला मुस्रि गोसोखां बसुमतारीया आखाइजों गोबां मानसिफोरनि सावगारि आखिनायाव आखा-फाखा। बिथाङा जेबो सोलोंथाइ लायाबालानो मुंदांखा मानसिफोरनि सावगारि आखिनो हायो। बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, सुजित नार्जारी, प्रमद बर', मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि स्टार फावखुंगुर-फावखुंग्रिफोरनि मुसुखा आखिनो हायो। लोगोसे न'नि बेरायावबो समायना सावगारि आखिनो हायो होनना बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि रिलुस बसुमतारीनि सोंनायाव फोरमायो। गोसोखां बसुमतारी, बिफानि नामा जाहैबाय फुलेन बसुमतारी, गामिया थुंसिदाङि, चिरां डिस्ट्रिक्ट। ओरैनो जुरिजेननाया जाहैबाय आङो जेब्ला क्लास 8 बा 7 बा 9 फरायोमोन बे समनिफ्राय आङो बिदिनो माखासे सिनारि बेबायदिनो बेफोरखौ सोलोंबोदोंमोन आरो। ओमफ्राय बिनि उनाव आङो नाजायै बिदिनो मानसिनि स्केच खालामनाय, मानसि महर, बेयाव आङो जेनेबा सोलोंदों आरो। बेनिफ्राय नाजायै दा आं एसे साबसिननिफ्राय हामसिनाव एसे बानायनो जेनेबा हाहांबाय, बेफोरबायदिनो आरो। गुबुना बेनो जाहैबाय जेनेबा बिदिनो वालफ्राव पेन्टिं खालामनाय। औ बेफोरखौथ' जेनेबा जुनादफोरखौ बानायथ'नाय जायाखै, ओरैनो बिल्डिं सिल्डिंफोरखौ बानायो आरो न'फोरखौ बेफोरखौ बानायो। बेनो आरो। दिनैसिम दासिमाव सोरनि सावगारि खालामदों? दासिमावथ' ओरैनो बर' सावथुनफोरनि गेजेराव ओरैनो आब'रिया, ओमफ्राय बेनिफ्राय लिंसार, बिदिनो जुमु, बेफोरनि माबायाव बानायबोबाय। आरो बिदिनो गेदेमा सुबुंफोरनि गेजेराव उपेन्द्रनाथ ब्रह्म, बेनिफ्राय सुजित नार्जारी, प्रमद सार, बेफोरखौ बानायबोबाय आरो। बेनिफ्राय हाग्रामा सारबो दङ। नोंनिखौ बानायगोन, नोंनिखौ बानाया, नों बेफोरबायदि बोरैहाय बानायोमोन? सासे मानसिखौनो बोरै टारगेट खालामो? बेथ' जेन'बा आं नायनानैसो बानायो नालाय, आंनि गोसोजों आं दाबो बानायफेराखै। जेन'बा आं नाजालांबाय थागोन, आंनि गोसोजों जेन'बा सावगारि सेबखांनानै जेन'बा आं बोनो नाजाबाय थागोन आरो। बेथ' दासिमाव सोलोंथ'नाय जायाखै बेखौ। नाजायोबा हानोबो हागौ, मानसि नाजायोब्ला जेन'बा जाफुङिनि बाथ्रायानो गैया। ओरैनो सासे मानसिनि महर बोनोब्ला ओरैनो जेन'बा डिजाइन लायै डिजाइन, अबेबा 1 आवार लायो, अबेबा बिदिनो 1 आवारनि एसे गोजौआव थाङो, अबेबा खमसिन थाङो, बिदि आरो। बेथ' जेन'बा आङो सानफ्रामबो जेन'बा आंथ' सानाव बानायनाय जाया, माने सानाव बानायोबा आंथ' पेन्सिलजोंसो बानायो नालाय। बिदिनो आं मोनायाव जेन'बा 8टानिफ्राय स्टार्ट खालामनानै बिदिनो मोनानि जेन'बा 11टा, एखमबा 10टा बिदिसिम साबैसे हायो आं बेखौ नाजायो आरो। बेथ' जोंना जेन'बा न'खरावथ' बिमा बिफाया फिसानि जाफुंसारनायखौ लुगैखायो नालाय, जेन'बा बिदिनो थुलुंगा होयो। जेन'बा बिदिनो थाखा फैसाजों हायाबाबो बिदिनो बोसोनफोरजों जेन'बा बिदिनो नाजालांबाय था, बेफोरबायदि माखासे खोथाफोरजों आरो। जेन'बा थांखियाथ' दङमोन, जेन'बा बेखौनो जेन'बा लोगोआव लांफानानै गावखौनो जेन'बा साक्सेसफुल खालामहैनाय इयुनावफोर जेन'बा। Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, B.Tech, B.Des, M.Tech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories.
details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.